जोंनि बुरैखौ लास्ट बोसोरनि बेरायनो लांसै आं दिनै। नोंथांमोनाबो नायलांबाय थादो, बुरैयाबो फैनायनिफ्राय नुफेराखै बे जायगाफोरखौ। Bakla दैमा मोननोसै।
भुटान मोनफैबाय जोङो दा। दिनै भुटान सिङावसो लाबोनायखौ जा मानसि बेरायनो फैखादों दिनै बास बानायनायाव एसेबां गोलाव लाइन दङ। आं लाइनाव थानो बानानै ओंखारबोफिनबाय। नेपालफोरनि मिटिं जादों जा फिरका लामायावनो। बिसोर बारियाव थांसै जोंहा लामायाव बिसोर बारि नुदों जा मोजां खाना। अम्बुबासि मेला जायो दाथ' अफ सिजन नालाय रावबो गैया। मोनफैबाय दिनै माथो मानसिफोर फैसोगारदों। निउ इयारनि पार्टि खालामनोबा फैनो हागोन लोगोफोर।